खुलुमबाय आंनि लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव। बिदिब्ला दिनैनि बे टपिकआनो जाबाय, नोंथांमोना खोनायाखै जानो हागौ, दिनैनि बे टपिकआनो जाहैबाय इउटुबनि एम्फौ एबा इउटुबनि भाइरास। नोंथांखौबो इउटुबनि एम्फौ अरबाय नामा? बे इउटुबनि एम्फौआलाय मा? नोंथाङा खोनादोंना खोनायाखै? इउटुबावबो जे एम्फौ दङ आरो बे एम्फौ अरनांगौब्ला नोंथाङा नोंथांखौबो इउटुबनि एम्फौआ अरदोंब्ला प्लिज अननानै बे भिडिअनि कमेन्ट खालामहर, मानोना आं मिथिनो लुबैदों सोर सोरखौ इउटुबनि एम्फौ अरदों। नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै हमनो हादोंना? दिनैनि बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय, जोंनि गोदान क्रिएटर्स इउटुब चेनेल जायफोरा खुलिदों बिथांमोनखौ आं सानना लायो जे बिथांमोनखौ इउटुबनि एम्फौआ अरबाय। मानो होनब्ला जेरै बबेबा खुजलि गोनां एम्फौआ अरनानै होयोब्ला बिथिंबो मानो, बेबायदिनो इउटुबनि एम्फौआ अरनांगौब्ला नोंथाङा माने चैन गैयै जागोन, बेचैन माने। मारो मुझे मारो नहीं, ये मजाक हो रहा है। जानाय लोंनाय उन्दुनाय गासैबो समावनो नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ थांनानै गले नायबाय थागोन। नोंथांनि भिडिअ बेसेबां भिउस फैदों, बेसेबां भिउस फैयाखै, गले माने असान्थि होननानै बुंनांगोन आरो। अब्ला नोंथांमोनाबो बेबायदि जाफेरदोंब्ला आंनि नैबे भिडिअनियाव कमेन्ट हरनानै खोन्थाहरब्लानो जाबाय, जायफोरा बिदि जादों। नि जुगाव बे इउटुबा ओरैबायदि माने वर्ल्डआव सेकेन्ड पजिशनाव सार्च इन्जिन, जायखौ बुङो गुगोलनि उनावनो सेकेन्ड पजिशन। जाय मुवाखौ नोंथाङा इउटुबाव नागिरनानै गुगोलाव नागिरनानै मोनोमोन, बै मुवाखौ दिनै नोंथाङा इउटुबावबो नागिरनो हानाय जाबाय। नोंथाङा बबेबा टपिकनि सोमोन्दै मोनथियाखैब्ला जेरै गुगोलाव सार्च खालामोमोन, बेबायदिनो दिनैनि दिनाव नोंथाङा बबेबा टपिकनि सायाव मोनथिनो थाखाय लुबैयोब्ला इउटुबखौ सार्च खालामब्लानो नोंथाङा बै टपिकनि सायाव डिटेल्सखौ मोननो हायो। बिदिब्ला बे इउटुबालाय मा? बे इउटुबखौ सोरथो बानायग्रो? नाथाय बे इउटुब बानायग्रानि बा इउटुबखौ सोर बानायनाय, बे टपिकनि थाखाय आं भिडिअखौ लाबोआखै। बेखौबो लाबोनो होनना सानदों आङो। इउटुब सोर बानायनाय, मा जाहोननि थाखाय इउटुबखौ बानायनो गोनां जादों, बिनि हिस्ट'रिखौ नोंथांमोननि गेजेराव सुंद'यै भिडिअ लानानै फैनो होननानै आं सानगासिनो दङ। मानोना मोनसे टपिकखौ रेडि खालामनो थाखाय बहुद माबा लानांगौ जायो, साननो गोनां जायो, सम दिहुननो गोनां जायो। सम मोनब्लासो माने टपिकफोरखौ बानायनो हायो। बेनिखायनो आं बे भिडिअआव बुंदों जे इउटुबनि एम्फौआ अरनाय लोगो लोगो सासे सुबुङा माबोरै, जाय मानसिया माने इउटुब चेनेल खुलिबाय, बेहा जानाय लोंनाय गासैबो समावनो ओरैबायदि बिजि, माने बियो टपिक नागिरनांगोन, बियो थाम्बनेइल बानायनो गोनां जायो, भिडिअ एडिटिं खालामनांगौ जायो, आरो भिडिअ आपल'ड होनायनिफ्राय लानानै बिथांनि चेनेलाव बेसेबां भिउस फैदों, बेसेबां साबस्क्राइब बारायदों, बेखौ नायनानै माने बिथाङा ओरैबायदि बेचैन जानानै थायो। बेखायनो बे टपिकखौ आं नोंथांमोननि खाथियाव लानानै फैनाय जादों जे इउटुबनि भाइरासालाय मा? बे इउटुबनि भाइरासानो जाहैबाय, नोंथाङा इउटुब चेनेल खुलिनायनि उनाव जाखिनि थासारियाव गोग्लैदों, बेनो जाहैबाय इउटुबनि एम्फौ बा इउटुबनि बेराम। नोंथाङा इउटुबनि बेराम जानायनि उनाव नों गावखौनो गाव साननानै नाय जे नोंथाङा बेसेबां बिजियाव गोग्लैयो, बा बेसेबां नोंथाङा मा हालोदाव थानो हागौ, बेखौ आंबो बुजिगौ। बेनिखायनो बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। लोगोफोर, गाज्रि दामोन। सोरबाफोर बे भिडिअखौ नायफ्लांदोंब्ला आरो गावजों गोरोबदोंब्ला अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गोसो सिङाव दाला, जास्ट फर एन्टारटेनमेन्ट, माने एन्टारटेननि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नाय जासिगोन। नोंथांमोन सोरबोजोंबा बे आंनि बुंनाय टपिकआ गोरोबदोंब्ला अननानै कमेन्ट खालामहरदो। आरो दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। लोगोफोर, टाटा, बाय।